kai tor bonono subana buino hamjak ma tongkhe kai tor bonono hamjak na buino khairok ma tongkhe kai tor bonono khairok na buino Jisu sawhai hanai hamyani ago sunai ro kai to ni hawa boro habanta mangala Jisu sawhai hanai hamyani ago sunai ro kai to ni hawa boro habanta mangala borok ni man thai kurui kha borok ni saka borok ne man thai kurui kha borok ni sakat bokurui kha buino subama tongkhe kai tor bonono subana buino hamjak ma tongkhe kai tor bonono hamjak na buino khairok ma tongkhe kai tor bonono khairok na buino ruma tongkhe kai tor bonono runa Jisu sawhai hanai kaham ni ago sunai ro kai to ni hawa boro ni banta tongo Jisu sawhai hanai kaham ni ago sunai ro kai to ni hawa boro ni banta tongo borok ni tong thai tongo borok ni sakat
তাই যতনা চিনি বরফরা মিডিয়ানি হইছেন তিনি কাইসার লোকনো সুবাসু খাইनायनि बागै मा हिंनायखा ताई हेड अफिस रावबो जों बिनि बागै सुरेन्द्र देबबर्मानि दै बहायना साखाने कालायजाक तमनो नुबै माखाना गोसकांगो बिनि बागै जों मा खानायका लोकनि थिनि सुबासु सानका ताई कुम्पुइ एकाडेमी स्कुल जे मुमा बुफा खाइनाय रक तुमखाने हिसराय मरे तंनाय रक बं थिनि बोसों सुबामु गोबां माखा लोकनि थिनि ताई अफिस कासारि ताई लामा दुकान पार नाय बं थिनि बं जत्तनो ना हामाय मालो ताङै के सुरेन्द्र देबा हानियान तंनानो बासाय खाइनायनि बागै लोकरो जा मामानि सुबावै रखा ताई लोकनो ताई मा कयो जारा सुबाना मुसुमै दाबो तंनाय तंग खा तंखे सुरेन्द्र देबबर्मानि मानबिलि नाय आरो जे अकमानि कासा एकाउन्ट नाम्बार जातों बिनि आरो नायबो बुंनो सुबाय नानो ताई सुरेन्द्र देबबर्मानि नायै हानि बाहाय अवस्था जा आबन बागै सायखनायखौ सोमोन्दो बल थाङै थायै नुखा ताई सिजाक बदा पक्सा पयलानो जतनो लोकरनो हामबाय जे जत जोंनो जत जे सुबानाय लोकरनो बेले बेले पाइखले हामबाय मा बाबू सं ताई सार सं लोकनो बेले खिसुबा सखायगे जों गायसनो गबगो अबहाय बिनि नुखुङो जों आं थांखा थाङै नायखा बिनि पारा बे मान्दै दियारि गामि एमनेखा आसक मान्दै नि जतन साय बेकवाद जागा जतन साय दुर्गम जागा ना आरो कारेन्ट दङ ना कुनु करै आरो बिनि अवस्था हाय ब लास्ट डे साइ दङ बिनि सरि पुरा बेकरेन कुरसिमिङि दङ बिनि मा खरकसा दङ बिनि साजला खरकसा दङ ब ताबु अवस्था ताबु डॉक्टर नाइके हामै दामानो माया आबो बांगो सासक मानिया कारण बे खूब सीरियस हो जों तब साइटक नाय काइटनो जों सोलिनाय बनो हामदुइ बासा सुं ताइ जे लोक नाय तंनाय र बनो सुबासो खाइ लोक र हामारि रुइ बनो हामारि तुबि फेमिलि न ताइ जों सुबासो खाइ बनो रिमान थुं ताइ जों अबन ताइ कैसे कबुंना मुसुं लोक र न जों मीडिया अंगै दिप्रासा मीडिया अंगै जों जेखिनि खिनि थाङै नुबै हायो केनोबा अनेकटा जों सुबासुर खायो केनो अबनो नुबै जों तंगै मालिया जों दिप्रासा मीडिया अंगै दिप्रासा अंगै जों बनो सुबासुर खायनानि खूब जों मानां खूब कष्ट खेनो जों कष्टखौ सयलिया मकनि मुक्तै बखानि थैयो रिनो जों बनो सुबासुर मा खायलेका आरो जे नाय तंनाय बरर नरक किसा सुबासुर खरकसानि खकसा बायनो जान बाचि मानो नरक अबनो दिनो नरक म सुबासु किसा खादि जतो माया दं ताइ बुकु सोनो जतो सुबासु फेरि नै आं खातनो खुलुमि कबगाव आं सुनानि सामो ते कायसा सानामो माका जों जे नखराव सुबामानि ताइ मा बाबु संजे सुबामान अमन जोंबो लेखायनाय बोसोर तन अर बोसोर काखा आबो जों नाया जे समय जों लोकनि थिनि बिनि नग थाङै समेन्द्र देबबर्मा नग थाङैनो जों खख्लाय बनो याखैने बोसोर काखा बोसोर कायारान आबो बोसोर हिसाबाव बनायो जों जे अर खमन हामसे जे कबफोरा मिडियाव तंनाय कानुन तरि सुमन सुबरत संताय हाइजाक दङ चिनि जे अर तङै मा जानाय दिगो जे जों फुंनिसिमि खाइ लोकनि दिनि जा सब माखा अरन दायतन जों चिनि साकबाय खामबो जों अरन दाखा दाउ जे मामानि लोकनि दिनि अमन कयो जतन जे सबबै जे रांगनाय बङ जतन हामाय मा रतानै के जतन समेन्द्र देबबर्मा हानिनो बासै फिनानि बागै लोक खात वार बायके अर दिनि दने मा बागै जतन हामबाय